बिदिब्ला फ्रेंड्स नोंथांमोना मिथिबाय थारैनो बेंग्लाय नार्जारीनि जि केस बे केसखौ केस होग्रा सुबुङा बोखांफिननानै लाबाय आरो बिथाङा जोबोद गुसुङैनो मोनसे इम्पर्टेन्ट बाथ्रा बुंदों इउट्यूबनि जि रुल्स एंड रेगुलेशन जि गाइडलाइन्स कम्युनिटी गाइडलाइन बेखौ मानिनानै सोलिनाया मोजां आथिखालाव बयबो इउट्यूब खुलियो नङा होमबा आरो बेवहाय जों नुनो मोनदों बेंग्लाय नार्जारीयाबो निमाहा बिबाय गावनि गोरोन्थिखौ स्वीकार खालामदों बिथाङा इउट्यूबाव गावनि चेनेलाव फैनानै आरो बै सुबुङाबो बर'दो बर' मानोथो बेबायदि जाबाय थानो होनना एसे माने नर्मेलाव फैबाय बिथाङा बिनिफ्राय केसखौ बोखांना लाबाय आरो मोनसे भिडिअ क्लिप होदो आरो बे भिडिअ क्लिपखौ आं नोंथांमोननो होनो गोसो गैया जास्ट नोंथांमोननो खिन्थादो नाथाय आंनि बुंनो गोनाङा जाहैबाय नंमारगौ बे बाथ्राया जे जुदि नोंथाङा गोरोन्थि खालामोबा नोंथाङा खैफोदाव गोलैनो हागौ आरो फिउचाराव नोंहा जिहेतु माखासे माने सिमां दं बै सिमाङा फेलें जानो हागौ बेनिखायनो इउट्यूबनि कम्युनिटी गाइडलाइनखौ जोङो फल' खालामनो जुदि नाजायाबा जोंहा गावनो गाव खैफोद जानो हागौ बे हिसाबै दिनै बिथांनि केसखौ बोखारना लानायाथ' बिथांनि लाखनि बाथ्रा नाथाय जों खोनानो मोनदों देरहासार इस्लारियाबो माने बेबायदि लाइनाव दं बा फान्दायनायबो जानो हागौ सिगिनायबो जानो हागौ एमजेनि केसआथ' दासिम जोबाखैनोखा सासेना जोब्बाय नाथाय सासेना जोबाखै जियानो जाया मानो सोरनि भाग्यआव मा लिरनाय दं बुंनो हाया हरखाब माने सोरखौ सोरबायदि सुबुङा मा समाव माबायदि केस होगोन हमस्लाबना मोना सोरनिबा गोसोआव जुदि दुखु मोनहोदोंबा माब्लाबा मा जायो सैथो बाथ्रा बुंनायावबो सोरखौबा दुखु मोननाय जायो माब्लाबा नोंथांखौ हिंसायावबो सोरबा केस होनो हागौ माब्लाबा सोरखौबा दुखु होफ्लांनायनि थाखायबो नोंथाङा केस जानो हागौ स' जिखुनु जानो हागौ जाहोना बेनिखायनो जोबोर हुसियार दा बेंज्लाय नार्जारीनि जि अबस्था बेनिफ्राय जों मोनसे बाथ्राखौ बुजिनाया मोजां जों जुदि गोरोन्थि खालामोबा पानिशमेन्ट मोननाया सियर एन्ड स्वाभाबिक इउट्यूबनि जि कम्युनिटी गाइडलाइन बे गाइडलाइनखौ जों गोबाव समाव मानिनो नागिरा गोबां समाव जों बेखौ मानियालासिनो खामानि मावो आरो बेबायदि खामानि मावनायनि फिथाइ हिसाबै जों माब्लाबा बेबायदि सहायनांगौ जायो आं फिन मोनसे बाथ्राखौ अरायबो बुंगोन नोंथाङा माब्लाबो नोंथांनियाव PILआनो जा मानहानि केसानो जा एनि टाइप अफ कोर्ट केसानो जा पुलिस केसानो जा बेबायदि दागखौ माब्लाबाबो लागायनानै दाला नोंथांनि लाइफआव नोंथांनि फिउचाराव नोंथाङा जि हाबा मावा मानो बै गासैबो खामानिफोरा पुलिस थानानि थ्र' जानासो थांगोन नोंथांनि मोनफ्रोम अफिसियेल खामानिया पुलिस थानानि थ्र'यै थांगोन उइदाउट कोर्ट उइदाउट पुलिस थाना पुलिसनि अनगायै कोर्टनि अनगायै नोंथाङा लाइफआव जेबो खामानि मावनो हाया एनि टाइप अफ अफिसियेल खामानि नोंथाङा हाया मावनो बेनिखायनो जों जुदि निट एन्ड क्लिन जानानै थायोबा नोंथांनि फिउचारा अरायबो गोजों जानानै थागोन आरो बेंग्लाय नार्जारीयाबो बे बाथ्राखौ बुंदों दिनै पासपर्टनि बाथ्रा होनदों बिथाङा जे फिउचाराव विदेशआव थांनायनि बाथ्रा दं नोंथांनियाव जुदि बेबायदि जुदि केरेक्टार लुज बा बेबायदि गाज्रि बिथिङै नोंथांनियाव जुदि केस नांना थायोबा नोंथाङा माब्लाबा पासपर्ट मोननो हाया बे बाथ्राया सैथो आरो बेल' नङा पासपर्टल' नङा बेनि अनगायैबो गोबां बिथिङाव नोंथाङा चान्स मोननाय नङा नोंथाङा गोजौ इनस्टिटिउटआव फरायनो थाखायबो नोंथाङा PRC मोननाय नङा बेबायदिनो आरो गोबां बिथिङाव नोंथाङा माखासे गोनां बिथिंफोरखौ मोननाय नङा जोंनि इन्डिया बायदि हादराव नोंथाङा एसेबां खहसाव मोनसे समाव MLA दारायनो थाखायबो नोंथाङा चान्सखौ मोननाय नङा बर्तमानाव दुर्नितिया बाराखाय एसे चान्स मोनो बेबायदि केस थानाय समफोरावबो नाथाय फिउचाराव ओरैबायदि डिफारेन्ट टाइपनि जाना थांगासिनो दं दुनिया बै समाव बेबायदि सुबुङा राजखान्थियाव थांनोबाबो हानाय नङा बा थांबाबो जेबो लाब जानाय नङा गेदेर बिबानखौ नोंथाङा मोननाय नङा बेबायदि जानो हागौ स' एनि टाइप अफ नोंथाङा जेंनायाव गोलैनो हागौ बेनिखायनो नोंथांमोना भिडिअ होयोबाबो दिनैनिफ्राय जिखुनु प्रकारै कनफार्मेशनखौ ला सेफटिनि थाखाय सिकिउरिटि डकुमेन्ट्सफोरखौ ला प्रुफ ला रेकर्डिं ला भइस रेकर्डिं ला बिनि उनावसो नोंथाङा बिथांनि रिकुवेस्टखौ लाखिनो नाजा नोंथाङा नङाबा खैफोदाव गोलैनो हागौ स' बेंग्लाय नार्जारीनिफ्राय जों बहुद नलेज मोनदों बिथाङा जाबायदि गुरै जाना रिकुवेस्ट खालामदों बे रिकुवेस्ट खालामनायनि थाखाय जानो हागौ केस होग्रा बिथाङाबो अननाय फैफिनबाय आरो अननाय फैनानै दिनै सानैनि गेजेराव मीमांसा जाबाय आरो जोंनि बर' इउट्यूब फेमिलिनि थाखाय बे जोबोर मोजां बाथ्रा नङा होमबा स' बेबायदि गिनांगौ जों जुदि गियालासिनो खामानि मावबा माब्लाबा खैफोदाव जानो हागौ बांद्राय दनजोंबो खामानि जाजोबा बांद्राय गियालाना खामानि मावबाबो नों दावहायाव देरहासार जानो हाजोबा जों माब्लाबा सोरखौबा सनमानबो होनांगोन सोरखौबा आथिंबो हमनो गोनां जानो हागौ माब्लाबा समाव नों दावहाबो नांनो गोनां जानो हागौ बे जाबाय थासारिजों लोब्बा लानानै नोंथाङा खामानि मावनांगोन जोङो खुनु पयधे रावनिबो प्राइभेट लाइफखौ जिमान गाज्रियानो जाया मानो
बेखौ प्रसार खालामनो थाखाय नाजानो नाङा हानायसिम नाजानो नाङा नोंथाङा सबबो भाइरेल खालामदों होननानै नोंथाङाबो खालामफायोबा नोंथाङाबो बिनि दायनिगिरिनि भाग जाफागोन बे बाथ्राया अराय सैथो मानसिया जेसेबां गाज्रि खामानि मावा मानो नियम बादिबा इनफरमेशन टेक्नोलॉजी रुल्स बादिबा जिमान गाज्रि बिथिङानो जाया मानो बुंनो थाङोबा गाज्रि बिथिंखौ प्रसार खालामनायाबो मोनसे क्राइमसो मोजांखौ प्रसार खालामनाया मोजां बाथ्रा खिन्थु गाज्रिखौ प्रसार खालामनायाबो मोनसे क्राइम स' बेबायदि बिथिङाव जोंथ' सबबो क्राइमानो मावजोबनाय थाङो निउज चेनेलफोरा एसे डिफारेन्ट निउज चेनेलफोरनिया मा खामानिया मा समाजनि आयना बादि निउज चेनेला स' निउज चेनेलफोरा दिन्थिनो हायो बिथांमोना राइट्स दं बेनिखायनो बिथांमोना फोसावनो हायो नाथाय नों आं सुबुङा पार्सनेल सुबुङा बेबायदि खामानि मावनो थांनाया एसे खैफोद गोनां रुल्सआ जोंनि अरायबो हेंथा बेनिखायनो इउटुबा बेबायदि कमिउनिटि गाइडलाइन माखासेखौ दोनदों नाथाय बेखौ जों फल'आनो खालामा स' जियानो जाया मानो बेवहाय दिनै बेंज्लाय नार्जारिनि चेनेलाव जों भिडिअ नुनो मोन्दों मोनसे बाथ्रा होनदों बै सुबुङा जाय केस होदों बै मानसिया बुंदों जे 7,000 रां हरदोंमोन बेंज्लाय नार्जारिया आरो गावनि आखाइनिबो 3,000सो खरसा जादों आरो बेंज्लाय नार्जारिया 1,500 रुपिस आरोबाव हेल्प हरबावनो थाखाय बुंदों आरो गावनि चेनेलाव स' जोबोर मोजां बाथ्रा बै सुबुङा जेबो गिनांगौ गैला होननानै बुंबाय आरो गावनि 3,000 रां खरसा जानायखौ बुंदों नाथाय बिफिनाखै नाथाय बेंज्लाय नार्जारिया गावनो हरनो बुंदों इसे 1,500 रां स' बे जोबोर मोजां बाथ्रा बेबायदि मिला प्रिति सोलिनांगोन स' फिउचाराव सोर मा रोखोम मा समाव माबायदि खैफोदाव गोलैनो हागोन बेखौ बुंनाया बेनिखायनो अरायबो हुसियार जाना थानाया मोजां आं बेखिनिखौनो बुंबाय स' नोंथांमोना आं भिडिअ लाबोनो हायाखै सम मोनैनि थाखाय नेक्स्ट नोंथांमोना इउक्रेन रासिया वारनि भिडिअ आरो बेबायदिनो गुबुन गुबुन रोखोमनि भिडिअ नायनो थाखाय रेडि जा नोंथांमोना भिडिअ लाबोगासिनो थादों खुलुमबाय।